जे सिबिआइ केस बेयो दाबो रन्जन दैमारि आरो गुबुन सा 6 बिथांमोननिया दाबो सोलिगासिनो दङ। हेलौ लोगोफोर, फैलायबाय आरोना गोसो गोदान भिडिअ माखासे आपडेटफोर लानानै नोंथांमोनजों सावरायलायनो होननानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अब्लानो बुजिगोन आरोना। स' जोंहा दा माखासे बाथ्रा ओंखारदों जे डियार नाब्ला सारनि सिजन कर्टआव दाय गैया होननानै फोसावजानायनि बागै। नंगौ, दाय गैया होननानै फोसावजाबाय, मैया भिडिअ आं होखादोंमोन। नाथायब्ला बिनि अनगायैबो सिबिआइ केसा दंबावो, बे सुप्रिम कर्टआवहा जागोन बेयो जानो थांगासिनो दं। स' दाखालि बावैसो सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसआ सोलाय सोल' जानायाव बे केसा एसे डेटफोरा सोलायदों आरो डियार नाब्ला सारनि बे मा होनो जानो गोनां डेटआ उनफिननानै थादों आरोना। थ' लिस्टआव गोलैथ'वाखै, खोनादों लासैनो जागोन बेयो आरो जों आसा खालामदों मोजाङैनो जागोन आरोना। जि जागोन मोजां जागोन। दिनै सिजन कर्टआव दाय गैयै फोसावजाबाय, बेबादिनो नेक्स्टआवबो ना दाय गैयै फोसावजाखानायलाय बेयावबो दाय गैयैखौनो जों मोनहैनो हानाय जों आसा खालामदों आरोना। स' बेनि गेजेरावनो एक्स एन जि बि बिथांमोननिफ्राय मोनसे कल रेकर्ड जों मोननो हादों आरोना। नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। जा मिडिया पार्सनजों रायज्लायदों बिथांमोना, स' नोंथांमोना खोनासंनानै लादो मा होनलांदो बिथाङा। जिथु जोङो दायो खोनाबाय थादों ससियेल मिडियायाव जिथु रन्जन दैमारि सारनि जिथु जे सेसन कर्टनि जि हियारिं दंमोन दिनै, बेयो मोनसे सेसन कर्टआ जि सारखौ जेबो दाय गैया होननानै फोसावबाय, बे बाथ्राया बेसेबां सैथो? आंनिफ्रायबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दिनै जे अनारेबल सेसन कर्टआ जि जाजमेन्ट फोसावदों बेयो सैथो आरो बे केसआ थांनाय 2013निफ्रायनो हियारिं सोलिगासिनो दङमोन। जोंनि एडभकेट मानगोनां मानास सर'निया बिथांनि नाजानायावनो खारथाय होबोदोंमोन आरो दिनैनि तारिखआवहा अनारेबल सेसन कर्टआ मोनसे जाजमेन्टखौ फोसावबाय आरो बे जाजमेन्टआव जोङो गोबां खुसि जे रन्जन दैमारि सारखौ दाय गैया होननानै फोसावनायाव जोङो खुसि। दा बेनि नेक्स्ट स्टेपआ मा जागोन दायो? जिथु सारा दायो फैनायनि उदां अख्राङाव फैनायनि लामायाव दं नामा? रायजो राजाफ्रा बेखौनो लानानै एसे गोनो गोथो जादों। जोंबो गोबां रिसिभ खालामख'नो हायि फन एटेम्प खालामगासिनो दङ। सारनि दायो जेलाव थानाया जाबाय सिबिआइ केस आरो सिबिआइ केसआ प्रथमाव लवार कर्ट एबा फार्स्ट ट्राइ कर्टआ बेखौ लाइफ सेन्टेन्स फोसावदों। बिनि उनाव जों आरो बेखौ हाइ कर्टआव चेलेन्ज खालामदों। हाइ कर्टआबो थांनाय 1.5 बोसोरनि सिगां आरोबाव लाइफ सेन्टेन्स जाजमेन्टखौ होदों। बेनि उनाव जों जिरायना थायाखै, आखुबार जोङो सुप्रिम कर्टआव बे केसखौ लांदों। सुप्रिम कर्टआव दायो फाइट खालामगासिनो दङ। दा सारनि जेलाव थानायनि केसआ जाहैबाय सिबिआइ केस आरो बे सिबिआइ केसआ दिनै सुप्रिम कर्टआवहा सोलिगासिनो दङ आरो जोङो गोबां खेब नाजाबोबाय सुप्रिम कर्टआव बेल केसखौ एडमिट खालामनो नाजानाय जों केसखौ जोङो एडमिट खालामबोनो हादों थांनाय 1 बोसोरनि सिगांनिफ्राय। बेनि उनाव बेल हियारिंनि थाखाय जों एपिल खालामबोदों। मोननै डेट जोङो मोननानै पस्टपन जादों डेटफोरा। बेनि उनाव फैयै फैयै थांनाय 8 मार्चनि सिगां मोनसे डेट फोसावबाय जे नभेम्बरनि 20 तारिखआव रन्जन दैमारि सारनि बेल हियारिंखौ लानाय जागोन। नाथाय गोनांथाव बाथ्रा, अनारेबल सुप्रिम कर्टनि चिफ जाज जनायाosw बिथाङा थांनाय 11 तारिखआव सोलाय सोल' जाबाय एबा गोदान चिफ जाजखौ लाबोबाय। सन्जीब खान्ना होननाय बिथांखौ सुप्रिम कर्टनि चिफ जाजाव थिसननानै लाबोबाय। दा थांनाय सिगांनि जि चिफ जाज सुप्रिम कर्टनि बिथांनि बानायना गालांनाय रुटिनखौ दानि गोदान चिफ जाज सन्जीब खान्ना बिथाङा सोलाय सोल' खालामबाय। बे सोलाय सोल' खालामनायाव जोंनि केसआ थांनाय 20 तारिखआव बेन्चआव गाखोआसै। बेल हियारिं जानो गोनाङा बेन्चआव गाखोआसै। दा गाखोआसैबा माब्ला गाखोगोन बिनि दिन तारिखखौ जों दिनैसिम मोननो हायाखै। जों जुजिगासिनो दङ। आसा खालामदों थाबैनो जोङो बेल हियारिंखौ सुप्रिम कर्टआव मोनगोन आरो बेनि फिथाइयाबो गोदै जागोनखौ जोङो फोथायनाय लाखिदों। आচ্ছা, जिथु दिनैनि जिथु सेसन कर्टआ फोसावनाय जिथु रन्जन दैमारिनि जिथु सायाव जि फोसावनाय, बे फोसावनायखौ लानानै दिनै खोब बर' माहारिनि गेजेरावनो मोनसे गोजोननाय फैदों। बे बिथिङाव मा बुंगोन नोंथाङा? नंगौ, बे गोजोनथाव आरो बे मोनसे बेबायदि केसआ
दङमोन गोबां जेरै दादानि दोङोमोन बेबो जोबलांबाय बेयाव दाय गैया होननानै फोसावबाय बेबायदिनो फैयै फैयै मोनथाम केस जोबलांबाय नै आरो दायो सेसन कर्टआबो दाय गैया होननानै फोसावबाय बेयाव खुसि आरो साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा बेखौनो आसा आरो मिजिं लाखिदों जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव दङ बिथांमोना थाबैनो उदां अख्राङाव फैनायखौ आसा आरो मिजिं लानानै दङ आरो बे रायजो राजानि आसा आरो मिजिङा थाबैनो जाफुंगोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ। सार नेक्स्ट स्टेपआ मा जागोन जितु नोंथांमोननि बे एक्स एन्ड डिबो वेलफेयार माबानिफ्राय रन्जन दैमारि सारनि सायाव नेक्स्ट स्टेप बे सुप्रिम कर्टआनो जोंनि मोनसे स्टेप दायो सोलिगासिनो दङ बिनि जाजमेन्टआ फैनायनि सिगां आरो नेक्स्ट स्टेप बेबायदिहै जोङो सानथ'वाखै जानांगौ जोङो सुप्रिम कर्टनिफ्रायनो मोजां फिथाइखौ मोनगोन मोजां जाजखौ मोनगोन आरो उदां अख्राङाव फैनो हागोन बेखौ जोङो आखा आरो मिजिं लानानै दिनैसिम नेगासिनो दङ। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ आरो ना बाथ्राफोरखौ बोरै जानानै दङ आरो ना स' बिनि सायावनो जोंनि एबसुनि मानगोनां दिपेन बर' सार बिथाङाबो माखासे बाथ्राफोरखौ फोरमायथिनानै होदों आरो ना स' बेखौबो नोंथांमोना नायनानै लादो बिथाङा मा बुंलांदों। एनडिएफबिनि आफादगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे आलफानि जायफोर दैदेनगिरि दंमोन अबिन राजख'वा अनुप सेतिया शशधर चौधुरी आरो गोबां बिथांमोननि जि गुबुन मोनसे केस बियो स्पेसियेल सेसन कर्टआव माने हियारिं जाबाय थादोंमोन आरो बे हियारिं जाबाय थानाय बे केस बेखौ स्पेसियेल सेसन कर्टआ मैया गासैखौबो दखमुक्त माने दाय गैयै होननानै फोसावबाय। सिबिआइ कर्टनि बा सिबिआइ आदालतनि जे सिबिआइ केस बेयो दाबो रन्जन दैमारि आरो गुबुन सा 6 बिथांमोननिया दाबो सोलिगासिनो दङ आरो बेखौ सुप्रिम कर्टआव पिटिसना बा हियारिंनि थाखाय जों नेनानै दङ दाख्लै जानांगौमोन खिन्थु गोदान माने चिफ जास्टिस अफ माने इन्डिया सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसा सोलायनायनि थाखाय बे डेटआ एसे दा माने दोरोददों गोदान डेट फैगोन खिन्थु मैया जि रेहायनि जि रायदान होबाय बा दखमुक्त माने खालामबाय बे केसा आलादा केसमोन जिहेथु गोबां माने केसाव दैदेनगिरिफोरखौ आइनि भाबै जगरिया खालामनानै दोनदोंमोन बा दैदेनगिरिनि एगेन्स्टआव गोबां केस होनानै दोनदोंमोन मालाबा जों टाटा केस नुदों मालाबा सिबिआइ मालाबा एनआइए मालाबा गुबुन गुबुन अपारेशन इउनिटनि गोबां केसफोर दङ आरो बे मैयानि जि दखमुक्त जानाय केस बियो आलादा मोनसे केसमोन बेयाव दिनै बिथांमोनखौ माने दाय गैयै होननानै फोसावबाय आरो बियो मोनसे सिगनिफिकेन्ट जाजमेन्ट बेयो मोनसे हिस्ट्रिक जाजमेन्ट आरो बेखायनो जोङो सुप्रिम कर्ट अफ इन्डिया भारत सरकार आरो जायफोरो आइनि भाबै बे केसखौ डिल खालामदों जोङो खावलायगोन जे जिहेथु मैया दाय गैयै होननानै फोसावबाय भार्डिक्ट होबाय दा बेखायनो गुबुन गुबुन केसफोराबो बेबायदिनो रेहाय बा बे केसखौ फोजोबनायनि थाखाय बेबस्था लानांगौ। थ' नोंथांमोना गासैबो भिडिअखौ नुबाय खोनाबाय माबोरै जाना दं माबायदि सोलिगासिनो दं ना थ' जोंनि बिटिआरनि इलेक्सनाबो जानो थांगासिनो दं नेक्स्ट इयारावनो आरो ना गैलायानो बे नेक्स्ट इयार माने दाथ' डिसेम्बर जानोसैयानो आरो ना नभेम्बर लास्ट मोनफैबायानो स' 2025आवनो जागोन बे 2024आ 1 मान्थल' जोबसिगोनानो बिनि उनाव बिटिआर इलेक्सना बिटिसि इलेक्सनाव माबायदि जायोसै आरो ना दा गासैबो नाजागोन गावबा गाव पार्टिखौ देरहाहोनो बिनि उनाव जों पाब्लिकफ्रा मा जागोन गावजों गाव एना एनि गावस्रालायनाय आरो ना गुबुनफ्राथ' देरहानो नाजागोन जोंहा गावजों गावसो गावस्रालायनाय बेखौ बखिलायनाया बे जानो हागौ आरो ना स' भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै जियानो जा डिआर नाब्लानि फारसे मोजां बाथ्राफोरा ओंखारबोदों आरो बिनिबो उनावबो आरो मोजांसिन बाथ्राया ओंखारबावगोन आसा खालामदों ज' बर' हारि बयबो खौसे जादो ना आरो जा दावहारु एक्स एनडिएफबि बिथांमोनहा बयबो खौसे जाबाय सोरबा उमुक ग्रुप सोरबा उमुक पार्टि बेबायदि जायालासिनो जों बर' हारिनि थाखाय नांबोदोंमोन जों बर' हारिनि थाखायनो खौसे जानानै जों बे समाव खामानि मावलांगोन बेखौ साननांसिगौ आरो ना सोरबा थाखा फैसाखौ लुगैनानै सोरबा मान सनमानखौ लुगैनानै ना गावजों गाव एना एनि जायालासिनो आखाइ हमज्लायनानै खौसे जानानै ना मोनसे जानानै खामानि मावोब्लासो जों देरहासार जानो हागोन थ' आसा खालामो बयबो खौसे जागोन भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै लोगोफोर सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो ना चेनेलखौ थ' बाय।